다 보아. 누가 나 맞으시는 사람 그죠? 말은 나만 그만 하는 저 말이고. 아게 실린다고 타이브를 거불러 와라. 그렇게 하시는 뭐? 알아서 사람 그죠 지네. 너랑 누구 마카나 티니 하이는 화이싱 구방마 타이라고 중국 카티니 어머 하이제 티니 거의 한국에 컵자툴라 잠파 하워 PSD 부카테 중국이 마카나랑 분홍은 사이트업나이 이제 중앙으로 누구 카티니 버럭 두간 부ito사이니 부카테 티니 어머 하이 구방마 사게라 몽카 아사게라 미치고 티니 두간니 마니럭 구방마로 서울 정까지니 부국노 승승난 탕나이 증빈 두간 하면은 티니 어머 하이 제 반락노는 마니럭 땀내 밖에 서울 정으로 뽑아 할 길이 몽 땀한게 성도 부는 거 खाइने तुमली कर बरो सिनी दुकान पूरा लून बाइसी जों चली दं माने इनके जरे आपका कैसा और सिनारो ते को नो पार्टी रो बतो और yang साइ जों ब पार्टी खाइ साइ मन को गया इनके जरे बंगनि फापो सुनि सिनी जरे माने रो खामता हंगे जों ताम खाइनाय जों बरनि बायदि रिन सुनाय अबन बागै जों सिगां साबदान गय मा दं खाता आबाद बिथिङाव जों गोबां मानगै माखासे दिनै अमाय मानिरो बिदि कालाखिया अमा जे मानिरो खालांनायनि नगो तिनी अमा सामुं सित्रा खलायनाय साबो खलाय बा तिनी तामने बागै अमा हा इंखा आकाउन्ट बिसिंते अबले आं साइमेया आं जा फुङो दुकान खुलो का किसराबसा हिंगे अरो गन्डगोल मान बागै हिंगे जों हाइपेन बो भाइ गुन गलो खातिनि दुकान सय थांबाय था अबले जोंबो आंबो पुरा नुकसुगि आं मिटिंग को थांजा आनि सेल्फ हेल्प ग्रुप मिटिंग को आं थांफाय माने हिंगे ताबुक सुजरा तुखाय जे आं दिबरो माइजाबाय असुस्त हाइने दुकान फायगा हिंगे हाइपेन अरनि गरो मास खलाय थांगो एरपरे थां हाइनो साबो मास खलाय अब बो बरो आइपिएफ मास खलाय थां अब सिमिन आं को आर प्रांते कुता साइमेया हिंगे बरो मास खाय थामा प्रखा आं फेर नगो थामा जाव गन्डगोल नङा नंने आं थांबायखा हिंगे ताबुक आं थुय बुसा द्रप से बुसा वय हिंगे नेबा नक खामोन छौ हिंगे फाइदि जों सिनरो त रां जों लुन प्राय आनि अरो टोटल 5 लाख रक मानो आं लुन हाजाक दङ दो हिंगे आं आन मानिनो तां सगै काम करै फाइदि जों नगर गावै तलां थाङा नै हिनै जों रकालाय नक आ पेलायनो बुकुं हामबाय के सिंनो बिमान खा नरनो फुनुगै माखासे दिनै अमायके गोबांमा बरक लुन नाहारे याकनि बनि फालनाव रसालगै दं माने बखागनि बिसिंगो तिफाना बरक दिनै अमायके दुकान रक फालनकनि मानि रक बरगै काबै दं कैतनगनो तेसे ताकुकनि बुखाक्तिबो खानाय बो बाहाय रक आंचुगै दं ताबुकनि अमाहाय जरा रक सेमाने तिन ताकुकनि खानि बो हायनो हाय दिनै बर तिन थाइलि खालो अमाहाय आपेल आंगुर अमाय रक फालै दं नर नुगै माखाना दिन थानि ताक सिंनाय बो बाहाय रक नि बागै तिन रक अमाके तिनि फालनक खालि खलाय याकनि अमाहाय तिन नंनि अजगर फालनक रक थाबाला रक जामान खलाय फालनक रक आउट साइनिया आंखौ टैक्स परिबार न फरो जाखिना आरो थांनाय सानैखाय आं न दुकान सरो जाखबा सालगो तिनि बो बाहाय गथन रंखा पुइलाव सालगो तिनि आं बो टाउन थाङै सबै माने थांद्रब एरफोरखै आनो फन खेलायका तेमने बो माहाय गथनांलाके आरे आं खानायाखौ हिंगा आनो बुइ फन खायसे आं खानाव हिंगा आनो फाया खानायखौबा हिंगा उरुम दुरुम लायजा हिंगाय बेखौ आं म दुकान मालाने थाव माथि तिमालिया लामदो कसे बो बाहाय के तिनि नर आगिनि दिन लगो आगिनि सालगो आगिनि तालगो नर गमाके फालनक रक माल लकलाय थाङो ननि मानि रकलाङै थाङो तिनि तामने बागै नर तिनि नर रक এখন যতন পিছনা খালাङो কাইসান দোকানে একটা দোকান সরো যাচ্ছে কয়টা দোকান ফটিংখা বইনে গ্যাস সিলিন্ডার তো सामने फालनक गमाके सगा जागोन आबोखाय गणेश देवर माने बेलेनो हाता ताकुमा अमाहाय जे ननि समनि हातिरबो अमाहाय गोबांमा जितन रक खामनाय गया दुकान खामनाय गया बो बाहाय सालगो बो बाहाय गतिखा जोंथ' दुकान खायो दिनै फुं 10टा हयथ आं दुकान खुलो खाया ओमफ्राय खुलोआव परिखायनो बिरो जों पुलिस बिलामा लुक खाया लुकखाया परिखायनो आं पुलिस रं सुंगा हा दिन ताम प्रग्राम दथ ओमफ्राय साबर आबले जों साइमिया ताम प्रग्राम ओंखायनो किछु आदा बन्थन परिखायनो राष्ट्रीय पार्टी रक खायाखै र फ्लेग तुयाखै बसालाय मनु ओंखायनो आं सिन्था खायगा म कुन मुखो सुबुंनो ini ang mani tiklay dia bukan itu kada ओंखायनो साबसा परिखायनो बर' फ्लेग मास खाया बे आं थाङो माथो थाङो परिखायनो बे दल बरासिं दल फायगो फायाखै हुरुम दुरुम फायानै थांनाय ओंखाय हुरुम दुरुमखौ नु थांगोन जों दुकान पाट खाय बन्द खायाखै थ' दाननो दंथ'नो
ओंखायनो যত দোকান গরু গরাব সবাই গাहामोन ना যত नगद बाहा थांबाय आंबो थांजाला ओंखाय दा खायसेखौ होनबाय पुरो हर नु गाहामोन ना आंबो खबर जायो हर नु उलायदों ओंखायनो आबोनो दा आबोनो सावो जे जेखुनु राजनीति खायसे जोंथ' राजनीति दल गैया दिनै दुकानदाराव जों राजनीति खाया ओंखाय आबो जुदि चिन्म जुदि जों व्यबसा खायनो थांजाले जुदि निरापत्ता बेबस्था जेखुनु राजनीति दलनो सावो जों बर' राजनीति खायदि नीति खायदि जों इदि व्यबसा खायनो थांजाले जों जुदि इरतुनो निरापत्ता बेबस्था करि हिंकाय जों इरताय दन खायदिया कारण जोङो निरापत्ता बेबस्था खायदि मेले हिंकाय जों इरताय दन खायमालिया कारण जों इरक लाख लाख टाका मालिक याखौ दिनै माने दिन नष्ट खालामनायखाय आनो सम्पद नष्ट खालामनायखाय दिनै अमाहायके जे जमनि हाथियाव साबसामनि फालनाव अमाहायके खामकाते अमाहाय माल फालनाव रक एरो आं जे अबस्था दंमानि जेरो बिद्युत देबरमा गणेश देबरमा एतुल दुकान नि दुकान रतनमोहन दुकान आबो हाय जागा हरि जाखा आबो हरि ना बिसिखौ दाबो सते बन खयखतिं खाबो जों थाइमिया ना हयतो जोंरो इनकरि खिमा परे थाइमानाय नाथाय आं जोंनि आबोनो सावो जों যদি মহা যদি বর্তমান নিরাপত্তা ব্যবস্থা যদি দোকান ফাইনে রিয়া গাय जों खोनानो बिसिं दुकान बन्द खिबाय दाबो जे नों माने बिसिंगाव गोबांमा अमाहाय फालनाव रक खामकाते गोबांमा नुखुंनि माने रक खामका गाजागाव तिनि साना थांमानि कखौ माहाय जे तिनि हयते नर दुकान फालनाव बद खायसिनाय যদি কোনো রাজনীতি দল কোনো নিরাপত্তা ব্যবস্থা রিয়া গাय जों তাই दुकान खायमालिया